बर' हारिनि थाखाय फिन गोग्गाथाव खौरां साब्रै बर' लाइमोन हिनजावसाफोरा गेलेमु बिथिङाव सनानि मेडेल आरो रुपानि मेडेल देरहानो हादों। राजस्थाननि जयपुराव जानाय A.I.T.W.P.F फेडारेशन काप 2025 आव बाहागो लानानै बेल्ट रेसलिं आरो मास रेसलिंआव सनानि मेडेल आरो रुपानि मेडेल लाबोना मुं लाखिनो हादों साब्रै बर' लाइमोन हिनजावसाफोरा। उदालगुरि जिल्ला बीर जोहोलाव दैमालु रुरेल इन्स्टिट्यूट अफ बड'लेण्ड मार्शल आर्ट्स एबा स्पर्ट्स टंलानिफ्राय इन्दिरा दैमारी, महिमा दैमारी, रिसा दैमारी आरो सुदेमबिलि बर'मोननि देरहासारनाया बर' हारियाव गोग्गानाय लाबोदों। इन्दिरा दैमारीया बेल्ट रेसलिं आरो मास रेसलिंआव सनानि मेडेल, महिमा दैमारीया बेल्ट रेसलिं आरो मास रेसलिंआव रुपानि मेडेल, रिसा दैमारीया बेल्ट रेसलिंआव रुपानि मेडेल आरो मास रेसलिंआव सनानि मेडेल, सुदेमबिलि बर'आ बेल्ट रेसलिंआव रुपानि मेडेल आरो मास रेसलिंआव सनानि मेडेल देरहानो हादों। मख'नो गोनांदि गोदान दिल्लीआव फैगौ 21 मेनिफ्राय 22 मेसिम जानो गोनां इउनाइटेड वर्ल्ड रेसलिं एशियान बेल्ट रेसलिं एलिट चेम्पियनशिप 2025 नि भारतारि हानजानि जानानै बादायगिरि महरै गेलेनो थाखाय सायख'जाबाय इन्दिरा दैमारीया। এটা ভাল ঘোষণা বঙাইগাঁও মেডিটেক এলাইট হেলথ ইনষ্টিটিউটৰ 2025 আৰু 26 বছৰৰ DMLT লেবৰেটৰী টেকনিচিয়ান, এক্স-ৰে এণ্ড ইমেজিং টেকনিচিয়ান, ECG টেকনিচিয়ান, ফাৰ্মাচী এছিষ্টেণ্ট, ডেণ্টেল হাইজিনিষ্ট, ইমাৰ্জেঞ্চি টেকনিচিয়ান আৰু নাৰ্ছিং কেয়াৰ এছিষ্টেণ্ট কোৰ্চৰ নাম ভৰ্তি কৰাটো এতিয়া চলি আছে। নাম ভৰ্তি কৰা বিষয়ৰ বাবে জানিবলৈ ব্যক্তিসকলে 9395558676 নম্বৰত যোগাযোগ কৰিব পাৰিব। मोनसे गोजोनथाव फोसावथाय बङाइगाव मेडिटेक एलाइट हेल्थ इन्स्टिट्यूटआव इंराजि बोसोर 2025-26 मायथाइनि थाखाय DMLT लेबरेटरी टेक्निशियन, एक्स-रे एन्ड इमेजिं टेक्निशियन, ECG टेक्निशियन, फार्मासी एसिस्टेंट, डेन्टेल हाइजिनिस्ट, इमार्जेन्सि टेक्निशियन आरो नार्सिं केयार एसिस्टेंट कोर्सनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। मुं थिसननायनि सोमोन्दै सुलाद लानो थाखाय 9395558676 नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।